इदि खालामना होदो पापिफोरा माने आंखौ ओमफ्राय इउपिपिएलनि लिडार माबा लिडार होननानै सानैसो हौवा मानसिफोरनो खोन्थादो आरोना 10,000 তার কিস্তি 8,000 তো খালি 5,000 তো खुलुमबाय बयखौबो नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे भाइराल भिडिअ लानानै फैलायबाय तो नोंथांमोना नुदों बे साननैसो माखासे सिख्लाफोर सोलेर फानग्रा देहा फालांगिफोर हमदों जाय बरपेटा रडआव तो बिथांमोना 10,000 12,000 दा बेफोरबायदि लायै जाहैदों आरो तो जायफोरा बरपेटा रडनि साखाथि बाखाथिनि नोंथांमोना जनाखि धाबा होननायखौ सिनायोब्ला नोंथांमोना सांग्रां जा आरो तो लोगोसे नोंथांमोननि गेजेराव नैबे मोनसे भिडिअ क्लिपखौ नुदों भाइराल जादों तो माखासे बिपिएफ आरो इउपिपिएल जालायदों आरो बेसरबारिखौ फुदों गाग्लिना गालांदों बिपिएफनि मानसिफ्रा दा बेफोरबायदि माने बाथ्रा फोरमायनाय नुदों आरो नोंथांमोना जोबजासिम नायलां तो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे सावगारि दिन्थिगोन दे तो जायखौ आं नोंथांमोननि गेजेराव नैबेनि सायाव भिडिअखौ बानायखाबायमोन नैबे सावगारिखौ नाय दा बर' हौवा आरो हिन्जाव आरो बिसोरो दा बिथांमोना ओरैबायदि माने फाव खालामो आरो फेसबुकआव ओरैबायदि एक्टिं खालामो भिउसनि थाखाय बिथांमोना एसे एनै डलार खामायनायनि थाखाय जोबोर लासिं सिं आरो नोंथांमोना नायनो हागोन बिथांमोननि पेजआव थांनानै तो जाय बरपेटा रड मोनसे जनाखि होननाय धाबायाव जाय बिजनेस खालामो देहा बै हिन्जावसाफोरा मा फोरमायदों नोंथांमोना एसे नायनानै ला आरो बेसरबारि गाग्लिजानाय मा फोरमायदों नोंथांमोना एसे नायनानै लाग्रा भिडिअ क्लिपखौ আজি তিনি দিন কোত কৰিলা কাম কোত কৰিলা এইটো দেবা নাম কি দাবা জোনাকি দেবা হা জোনাকি দেবা কিমান দিনৰ পৰা আহা মই 3 দিন হৈছে মই পাছ আহিছো বৰপেটা আগতে আহা নাই ক'ত ঘৰ তোমাৰ পূজাই লংকা এই কামত কিমান দিন ধৰি জড়িত এই কামত 3 মাস চলি আছে 3 মাস চলি আছে লাইসেন্স আছে তোমাৰ লাইসেন্স নাই তেতিয়াহ'লে কিয় কৰা এই কাম মোৰ মাদেউতা নাই মাদেউতা নাই বুলি কি এই কাম কৰি কিয় কৰা বেলেগ কাম নাই না বড় দাদা নাই সেইকাৰণে কৰি আছো বেলেগ আৰু অন্য কাম কৰিব নোৱাৰা বেলেগ কাম মানে কোম্পানীতে জব নিদিয়ে হ্যাঁ তিনি কি এতেই কৰি আছা নহয় ক'ত কৰিছে ইমান দিন তিনি মানে গুৱাহাটী পাৰ্লাৰত কাম কৰিছো পাৰ্লাৰ বিয়া কাম কৰা না মানে 40 টিতে এইটো কৰিছো তাৰপিছত ইয়াতে আহিছো এতে কি কাম কৰা আহি এইটো বিয়া কাম কৰি আছো বিয়া কাম কৰি আছা আজি কেইবাৰ হৈছে আজি মই টোপনি পৰা এই মাত্ৰ উঠিছো হ্যাঁ যোৱা দুদিন হৈছে যোৱা দুদিন হৈছে প্ৰথম দিন কিমান ইনকাম হৈছে 10,000 তার কিস্তি 8,000 কালি 5,000 আজি কিমান হৈছে আজি কাম কৰা নাই এই 10,000 টাকা কোন দিনা হৈছিল এইটো ফাৰ্ষ্ট দিন যেদিনাখন আহিছো ৰাতি আহিছো সকাল পৰা ডিউটি কৰিছো 10,000 টাকা তুমি পাইছা না তেওঁলোকক দিছে মই মালিকৰ তাতে এতিয়ালৈকে পইচা জমা আছে মই নিয়া নাই একো মালিকৰ তাতে আছে মালিকৰ তাতে সব কাউন্টাৰৰ পইচা জমা আছে মালিকৰ নাম কি মালিকৰ নাম নাজানো কিন্তু মালিকৰ নতুন মালিক আহিছে আগতে যেটো মালিক আহিছে সেইটো গুছি গল তাৰ পিছত এটা মালিক আহিছে নেক্সট দিনাখন কিমান ইনকাম হল নেক্সট দিনা 5,000 টাকা তাতে জমা আছে তাতে জমা আছে আজি হোৱা নাই ইনকাম নহয় আজি মই টোপনি পৰা উঠা নাই এতিয়ালৈকে মুখে ধোৱা নাই এতিয়া কি কৰিব বুলি ভাবিছা এই কামই কৰিবা না অন্য কিবা কৰিবা অন্য কোনো এটা কৰিম এই কাম এৰি দিও নকৰো আৰু কাম এৰি দিবা ओमफ्राय इफोरखौ फुजोबना होदो आरोना एसे बिबार बारफुनायखौनो इदि खालामना होदो पापिफोरा माने आंखौ ओमफ्राय इउपिपिएलनि लिडार माबा लिडार होननानै सानैसो हौवा मानसिफोरनो खोन्थादो आरोना इसोरबो बिपिएफआवनो थायो ओमफ्राय आं इसोरखौ आदामोनखौ जेबो बुङाखै ओमफ्राय आंबो सोरखौबा बिपिएफबो बुङाखै इसोर आंखौ माने आंखौ इउपिपिएलनि होननानै बुंदों आरो माने इउपिपिएलनि लिडार माबा लिडार होननानै बेसेबां आरजिदो बिपिएफनिफ्राय इसोरो नै इफोर माखाया गाग्लिजोबना होनाय गोजा आरोना लोगोफोर इफोरो गाग्लिजोबनाय गोजा ओमफ्राय नै आखायाव बुलायलायनाय जादों ओमफ्राय आखायाव अरना होदो माने ओमफ्राय आंबो बिदिनो इखिनिया सब मानसि थाबायनाय गोजा लोगोफोर मोसौ थाबायनाय नङा ओमफ्राय इखो बिसोरो फुदोङो नैफोरखौ फुदो गाग्लिना होदोङो नैफोरखौ लोगोफोर इफोरखौ गाग्लिना होदो इमान हिंसा इमान मेगन गोसा मालाय माबा मावनायाव ओरैनोथ' जायाखैना इफोरो मोनसे फैसा एसां फैसा गारनानै जों खस्थ' खालामनानै मावदोंमोन इखौ इदि खालामना होदो इसोरो नाय रिल्स लादोंमोन इसोरो इयाव लोगोफोर रिल्स खालामनानै मालाय एसे बिबार बारफुनाय माबाखौ इदि खालामना होदो गाग्लिजोबना होदो इसोर आंखौ मोसौ हाबनाय होनना थगायदोङो नै आं फैनाय लोगो लोगोनो इसोर आथुर आथुर खारलांजोबखादोङो गाग्लिजोबना होदो नैखौ फुदोङो ओमफ्राय फुदो
फुजोबना होदों नै लोगोफोर सोर इफोरबायदि खालामबा सोर माबा जाया नोंथांमोना नुबाय थ' जायफोरा नैबे जितु आं सावगारि होनाय बर' हौवा आरो हिन्जाव सोमदोन मानिका बसुमतारी थ' बे पेजाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन बिथांमोननि माखासे भिडिअ रिल्स आरो सावगारि फटकफोरखौ थारमाने ओरैबायदि माने गाज्रि कन्टेन्ट बानायनाय आरो थ' अब्ला नोंथांमोना नुखाबाय बिनि सायाव आं जेबो बुङा थ' जायफ्रा दिनै लाइमोनफोर बर' सिख्लाफ्राबो बेफोरबायदिनो गोबां थाङो बेफोरबायदिनो धाबा माने रेस्टुरेन्टफोराव बा माने पार्लारफोराव खामानि मावनो होनानै थाङो नाथाय गाव गावनि लाइफखौ बेफोरबायदि धंस' खालामना लायो आरो गोबां जाबाय बेखायनो बेफोरबायदिनिफ्राय एसे सांग्रां जादों जोंनि बर' लाइमोनफ्राबो एसे सोलायनो नाजा मोजां खामानि मावनानै रां आरजिनो नाजा दा बेफोरबायदि 2 नम्बरनि खामानिजों बेसेबां माने आरजिनानै बेसेबांसिम थावरिनो बेथ' जाखाया आरो जितु बेसर बिबार गाग्लिनाय थ' बे माने हयथ' बेयाव माने रिल्स फट' दा बिदि शुट खालामनो थांदोंमोन जाहैदों आरो बेयावनो एसे नांलाय खमलाय जाबाय BPF UPPL होलायनाय जाबाय दा BPFनि मानसिफोरा UPPLनि होननानै बेफोरबायदि गाग्लिना गालांबाय बेसर बारिखौ फुनानै गालांदों होनदों आरो थ' मोनसे आबाद मावनाया बिराद खस्थ' आरो गोबां रां खरसा जायो दा बेफोरबायदि आबाद थिलिखौ बिदि नस्थ' खालामनानै गारलांनाया मोजां नङा बे माने अगियान माने सानस्रि आरो दा बेफोरबायदि दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो आं जेबो बुंला